Hah? Ayah, borai मा जाखो? आयु बोराया मुर्गि बेमार जाबाय नामा? ओइ बोराय, बोराय? र' बोराय र'। माथो जाया पिज्जा गुलायनाय बोरमा? पिज्जानो माने आं मा जायामोन नों अनाथिना आरो बे सेन्देला बेवहाय बोरै? आं नोंखौ गोग्लैनाय नुनानै मुर्गि बेमार जाबाय सानना मोनामसुहोदोंमोन। नों आंनि हिन्जावमोन ना? उल्था जोनोम मोननाय हामबारसिन बना मै नाख्लायनो थांनि आं। बेयावनो एफा देलायनांबाय लोगो हमनो थांनाय बायदि आरो बोरो साइनबर्डआ? मा? अब्ला जानला मोनला थांनांगौ जाहैबाय। मालायफोरा कारस्कुट लाना फैयो, आंहा बेरायनो साइकेल ब्राइसिंआव थांनांगौ जाहैबाय। बेलाय माथो साइनबर्डआ? आं बेखौ मोननो सिगां मानो थिदिया? आइजोलै बिमा बुनालै र'। गोना थगायना लाना फैनानै दालाय दोनाखै महारानिनि सायाव? मेट्रिक फेल जाना लाजिख'नो हाला आंहासो दाय। आंखौ दिनैनो लांफाय नङाबा गाबोन न'खरावसो नुगोन थैफानो ओंखारना। आंखौ खावना लायनो होना लुवाराव जावलायनाय आरो गथ'खौ लायनो दानो थांसो समानो जायाखै दख'। सान्दुङा जि दुंखादों आंखौ रागाफोरजों जोंबा दा बाथोन देजागोन। ओंखाम ओंख्रि संना दोन आं मोनफैनो सिगां नोङाबा नोंख'। माबायदि हिन्जाव मोनखोलै आंलाय नोंखौ हानायाव जोफ्लेजोबगौमोन आं। बै लों। थाब लों आरो थां। नोंबो नोंबो जे मोनफैबा जोगोनसो नोंबो। लों। आया बे बोरमा फैफ्लाखा थारलाहाय आं लोगो लानासो लोंबावबाय। लों। गावआनो मालायनिखौ दा लोङोना न'निखौ लोंबाय आं माथो जाखो बिमा? जाख' नङा। बिमा र' लोंनो। हैद जानाय नंलालै। हिनजावनि गोजोननायानो आलादाखालै। माथो दंबावोलै? सुबा दालाय बहा खारखो? न' सिङाव गोख्रोंबा थायो। थांगोनलै बेबि थांगोन। माबायदि हिनजावलै? मालाया समखौ बेसेन होयो बिहा उरां फारां खुगायावबा महाराजा। फिसाजोखौ फरायहोदों प्राइभेट स्कुलाव गरसेबो खामाया खालि लोंनाय जानाय। मा गोसो जाना हुवाना जफ्लांखो थिकादारफोरखौनो मोनगौमोन खोमा। अब्लाबो बुजाबाबो रायजाबाबो सिरिथासोयो बेखौनो मोजां मोनसै आंहा।
नोंनि अनगा आंहा रावबो गैया नोंनो आंनि राजा अनजालु रावजोंबो दा जंखाय खेबसे बुं नों आंखौ मोजां मोनो होनना नों मानो बुजिया अनजालु आंनि गोरबोआ दि बेसे खामग्लियो नोंनि थाखाय नोंखौल' गोसोआव ओइ लादे मोदै सौबाय नामा जेबो जायाखै हाबाय थादो नोंहा खावब्ला बेरगुआ लोंनो भाई भाई लाले गैला दख' भाई लोंनो मादै गंसे लाबोनाय बाजै लाबो बे गंसेनिफ्राय गैला आगैमोन जागोन दे मादै जागोन बाजै बेखौनो लोंगोन जों माखौ नायबाय थादों गल'ल'नो आयै आयै सफैबाय आइ आइ फैदो आइ
नोंहालाय आइजों गोलांसिगोन दख' रगि भाई हाबा जाला नामा जानोथ' हागौ आसोल माथो सौग्रावथारानो जायखौ मोनो बेखौनो I love you होन मिथिबाय नुखायाबा थायालै आजिखालि आसोल माखौ रां गारि गुरा नांला आंनो थालिर गायदोंसै आसोल नै नों जाम्बा आंलाय बोरैथो लाबोख' आंनाव साइकेल बोरैसो दंसै माथो थौदो आसोल दा नोंबाजिया जोदा लायगोन आंखौ औ आसोल थौ थाथ'दोलै मादै दे आगैमोन थांदो औ दे बाजै थिखांदोलै आसोल थिखांदो थौदो थांदोलै आसोल औ दे भाई थांदो लामायालाय मा गिंग्रा गिंग्रालै बिमा बिमा न'आवलाय गैया ना मा जाखो आयंसो माथो सोरखौ नागिरखो आया जाहानि न' नामालाय थैस जालालै निमालै आइ थादो आयं हिन्जावा नागिरगासिनोमोन नोंखौ दहायो दे जागोन फिसा थादो दाबो जायाखै नोंसोरहा ओंखाम जानो फैदो र' थांगौ बे गांसेखौ सालांथारनि थौदो
मालाय दाम जाखासिगोनलां एसर बासादोलै बिमा ओइ आइ माइनाव न'आवलाय गैया नामा जाखो आयु हाबाब दाउलाय दासनो लादो नागिरबाय मोना बेखौ हाबाब बे हौवा खासिखौ मा खालामबावनो आं आइदो मोदोमनाय बिमा मोजांसो बुंदोंना नों मानो उनखौ साना नों बिफा फिसाजो सासे दं गुबुना नोंखौ मिनिसै नोंखौ मिननाय माने जोंखौ मिननाय दिनैलाय बहा गोसो थानो बुंबाबो लाया मोनामजोब्बाय मानसियानो दिनैनिफ्राय रोंथारालै बिमा समाय लाबाय आं आइ माइनावनि नों मानो हाबा जानानैबो हाबा जायैबायदि सिख्ला गोरलै बायदि देलायनानै थायो बेखायनो सानसे गारना थांगोन सानना दुखुजोंनो लोङो आं बिमा दे हामबाय दे बिफा दिनैनिफ्राय नों जाजों देरना थानो होयो बेजों थासिगोन आं नों जौ लोंनायखौल' गारदो बिफा लोंथारला बिमा लोंथारला बाबा नों मा जाखो थौदो बिफा